इलेक्शन कमिशना टोटल गवर्नमेंटनी स्कीम सेंक्शन होनाय अन्थाइ खाम्फा गायसननाय अन्थाइ खाम्फा बेखेवनाय माबा माबि ग्रेन सेन सुजुग सुबिदा होनाय सरकारि भाबै बेखौ बन्द खालामनानै दोनजोबबाय आरो इलेक्शनखौ खुंगासिनो दं। टोटल गवर्नमेंट मेशिनारिया दा इलेक्शन कमिशननि आखायाव दंजोबो, गवर्नमेंटनि आखायाव गैया। दा बे समाव कोनो गवर्नमेंटआ कोनो स्कीम घोषणा होनो मोना, कोनो स्कीम सेंक्शन होनो मोना, कोनो फान्ड रिलीज खालामनो मोना, कोनो गोदान स्कीम गामि नखर नखर थाङै थाङै जाबखो जाबखो अरुणोदयनि 2 नम्बरनि फर्म बिथांमोनहा दिनैहाय रानलागासिनो दङ। अरुणोदयनि फर्म राननायनि एकदम बिराद हुलस्थुल जागासिनो दं। प्रशासननि मानसिफ्रा मेगनजों नुदों, जेबो खालामा, मा रानदों मा होदों बन्द खालामनांगौ, बन्द खालामा। प्रशासनखौ अर्डार होदों, एको करिबने लागे करि থাকিবলৈ দিয়ক। फर्म বিলাইছে যেহেতু फर्म বিলাই থাকিবলৈ দিয়ক, টকা যদি বিলাইছে বিলাই থাকিবলৈ দিয়ক, প্ৰশাসনৰ ফালৰ পৰা একো কৰিব নেলাগে। ফ্ৰী হেণ্ড এই ইউপিপিএলৰ দালাল বিলাকক আজি গাঁৱে ভূঞে সময় এইবিলাক ফৰ্ম বিতৰণ কৰিবৰ কাৰণে মুক্তভাৱে তেখেতসকলক আজি তেখেতসকলে অনুমোদন প্ৰদান কৰিছে। ইলেকশ্যন কমিশনৰ মই আজি দৃষ্টিগোচৰ কৰিব খুজিছোঁ, যিটো সময়ত চৰকাৰীভাৱে একো আঁচনি ঘোষণা কৰিব নোৱাৰে, যিটো সময়ত আজি নিৰ্বাচনী আচৰণ বিধি চলি আছে, সেই সময়ত কোনো নতুন আঁচনিৰ নামত ৰাইজৰ মাজত সোমাই ফৰ্ম বিতৰণ কৰিব নোৱাৰে, ৰাইজ প্ৰলোভনেৰে ভোট আদায় কৰিব নোৱাৰে, সেইখিনি সময়ত আজি প্ৰশাসনৰ মানুহবিলাকে ইলেকশ্যন কমিশনৰ অফিচাৰবিলাকে মুক্তভাৱে অৰুণোদয়ৰ ফৰ্ম বিলাই বিলাই ৰাইজক প্ৰলোভন দেখুৱাই আজি ভোট আদায় কৰিবৰ কাৰণে যিটো ঘৃণনীয় ৰাজনীতি কৰিছে, ইয়াত প্ৰশাসনৰো যিটো ভূমিকা কিন্তু সন্দেহৰ মাজত সোমাই গ'ল। তেখেতসকলে নেদেখা নহয়, তেখেতসকলেও দেখি আছে, গাঁৱে ভূঞে সোমাই আছে, খবৰবিলাক পাই আছে। নো একশ্যন এট অল, তেওঁলোকৰ বিৰুদ্ধে আজিলৈকে একো একশ্যন লোৱা নাই, একো একশ্যন ল'বলৈ তেখেতসকলে চিন্তা কৰাই নাই। নীৰৱ দৰ্শক, ধৃতৰাষ্ট্ৰৰ ভাওজুৰি আজি এই বেআইনী অনিয়ম কামবিলাক, আইন ভংগকাৰী কাম কাজবিলাক তেখেতসকলে প্ৰশ্ৰয় দি আছে। গণতন্ত্ৰক আজি ধ্বংস কৰিছে, নিৰ্বাচনটো আজি প্ৰহসনত তেখেতসকলে পৰিণত কৰিছে। সেইটো অন্যায়, সেইটো অন্যায়, সেইটো হ'ব নালাগিছিল। ৰাইজ ৰাজাফোৰ বিনো অৰুণোদয় আঁচনিनि फर्म दामा माबायदि नोंथांमोनहा मिथिगौ। बे जाबाय अरुणोदय आँचनिनि फर्म, कमप्लिटलि 2 नाम्बार अरुणोदय आँचनिनि फर्म। बे कोनोदिन जानो हाया। मानो? अरुणोदय आँचनिनि फर्मा जाहैबाय सरकारि आँचनि। सरकारि जिकुनु आँचनि, सरकारा फोसावनाय जिकुनु स्किमाव কোনো पार्टीनि सिम्बल फर्माव थाया। नोंथांमोना मिथिगौ ना? दिनै बे अरुणोदय आँचनिनि फर्माव बबे बबे हान्जानि पार्टीनि सिम्बल दं मिथिगौ ना? खर' माथा नैबेयो मा जाहैबाय? ट्रेक्टरनि सावगारि, इउपिपिएलनि सिम्बल। गाहायाव मा दङ दानिया? नैबे लास्टआव, बे लास्टनिया मा? पदम फुल, अर्थात बिजेपिनि इलेक्शननि पार्टीनि सिम्बल। बे सरकारि आँचनिनि फर्म कोनोदिन जानो हाया। सरकारि आँचनिनि फर्म जुदि जायो, बेवहाय मोनसेल' जिनिस थागोन, नैबे खर' माथायाव। बे जाबाय अशोक स्तम्भ। मिथिगौ ना अशोक स्तम्भआ मा जिनिस? अशोक स्तम्भ बे मोसानि मोखां, सिंहनि मोखां गैया होनबा? बे सिंहनि मोखां बेसो नैबेवहाय थायो, बेसो आसल सरकारनि आँचनिनि फर्म। होमबा बियो मा जाखो? बे जाबाय पलिटिकेल पार्टी, मोनसे राजनैतिक दलनिसो फर्म। आरो बे फर्मनि दारै सरकारि भाबै अरुणोदय आँचनिखौ रायजो राजाफ्रा कोनोदिनबो मोननो हाया आरो दलफ्रा कोनोदिनबो होनो हाया। मिथिगौ ना रायजोफोर? आरो बिथांमोनहा मा बुंदों? बे फर्मखौ जायफोर मोनगोन बेनो लायनो 3000 करि मासाव फैसा मोनगोन, एकाउन्टआव हाबगोन।
आं मिथिनायावथ' अरुणोदय आसनिया 3000 नङा मासावथ' 3000 नङा बेसेबां रायजोफोर 1200ल'सो मात्र 1200 सरकारि अरुणोदय आसनिनि मासे मासे हाबनाय फैसाया 3000 बोरै जाखो बबेयाव रायलायनानै होखो आसाम गभर्नमेन्टआ माब्ला सेंसन होआ आसाम गभर्नमेन्टआ माब्ला घोषणा होआ बे 3000 सेंसन मासे मासे थाखा होनांगौब्ला दा बिथांमोना होनदों नखर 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 साफ्रोमबो अरुणोदय आसनि मोनगोन बे हिसाबै सारा आसामाव दिनै बुंनो थाङोबा बेसेबां जन आइजोफ्रा अरुणोदय आसनि मोनगोन बिदिबा खमसे खम 1.5 कौटिसो जोंनि आइजोफोर दङ आसामाव 1.5 कौटिसो आइजोफ्रा अरुणोदय आसनि मोनगोन थारमाने जुदि नंमारगौब्ला 1.5 कौटि आइजोफोरनो 3000 जुदि मासे मासे होनांगौबा सरकारनि आखायाव बेसेबां थाखा नांगोन मासे मासे बे थाखाया सरकारा बबेनिफ्राय होगोन दिनै सरकारा आसाम गभर्नमेन्टआ एसियान डेभेलपमेन्ट बेंकआव लाख लाख कौटि थाखा दिनै दाहार लानानै आसामखौ सालायगासिनो दं सरकारि कर्मचारिफोरनो दिनै बेथन होनो हाया नाबार्डनिफ्राय लन लागासिनो दं लाख लाख कौटि थाखा विश्व बेंक वर्ल्ड बेंकनिफ्राय लाख लाख कौटि थाखा दाहार लानानै सोलिगासिनो दं आरो नोङो 3000 करि 1.5 कौटि मानसिनो जुदि अरुणोदय आसनि होनांगौबा बे गभर्नमेन्टआ आसामनि हा हु हाजो हाला दैमा दैसा बिसि फिसा फानजोबबाबो होनो हानाय अबस्था गैया आरो बे आसामनि गभर्नमेन्टनि आसनि नङा गभर्नमेन्टनि आसनि नङा बेयो जाबाय पार्टिफोरनि मोनसे साफायनानै मानसिफोरखौ थगायनो थाखाय साफायनाय राननाय फर्म माने बिथांमोना मिथिबाय नखर नखर इउपिपिएलआ साख्रि होनो बुंदोंमोन कोनो जोंनि बिदा फंबायफोरनि नखराव रावखौबो साख्रि होनो हायाखै हादोंना रायजोफोर हायाखै जै गामियाव हाबबाय इउपिपिएलनि नेताफोरखौ सोङो नोंथांमोना इलेक्सननि सिगां नखरफ्रोमबो साफा साफा साख्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन जबान होदोंमोन दासिम मानो साख्रि होनो हायाखै बोरो नोंनि साख्रि होगोन होननायखौ खोनानानै आंनि बिदाया आंनि बिनानावा आंनि बिब'आ आंनि फिसाया नोंजों ट्रेक्टराव गाखोनानै जै होफादों खामानि मावदों नोंसोर देरहालांदों सरकार जादों बोरो साख्रिया थगायसुला फोथाय खेबस' मैखारि सियाल आरो नोंसोर दिनै जोंनि खाथियाव फैबावदों रायजोफ्रा दिनै हाबहोआ जोंनि आइजोफ्रा हमदों बोरो 75,000 थाखानि सेल्फ हेल्प ग्रुपनो सेंसन होनो होननाया बोरो 10 लाख राकेशआ सेल्फ हेल्प ग्रुपनो सेंसन होनो होननाया बोरो बहा थांखो मावजि जालांखो ना मानसि जालांजोबखो दिनै सोंदों आइजोफ्रा रायजोफ्रा होसो हरजादों बै बान्दोआ मानो जादिया बै लामाया मानो जादिया बै हस्पिटाला मानो जादिया जोंनि मास्टारफोरनि साख्रिया मानो जादिया मास्टारफ्रा हमदों मास्टारफोरखौ मा बुङामोन 6.3 बिटिआर रेकर्डआव दफा दं बे मथे जेसेबां भेन्सार स्कुल दङ बे भेन्सार स्कुलफ्रा गासैबो प्रभिन्सियेलाइज जाजोबसिगोन मास्टार भाइफोर गासैबो फैजोबनानै जोंजों खामानि मावदो होनदोंना होनाखै बिसोर होनदोंमोन ना मास्टारफ्रा बारसोमजोब्बाय फुरा भेन्सार स्कुलनि मास्टारफ्रा फाग्ला जाजोब्बाय इउपिपिएल जानानै खामानि मावजोब्बाय देरहालांबाय सरकार बानायबाय जाबायना प्रभिन्सियेलाइज जाजोब्बायना कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जाजोब्बायना हाई स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जाजोब्बायना एलपि स्कुलनि मास्टारफोरनि साख्रिफ्रा जायाखै जानायबो नङा आसाम गभर्नमेन्टआ दायित्व लाया मा होनदों आसाम गभर्नमेन्टआ मिथिगौ ना बे भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बागै जेब्ला बिटिसि गभर्नमेन्टआ आसाम गभर्नमेन्टजों रायलायदों मा होनदों आसाम गभर्नमेन्टआ मिथिगौ ना बिसोर बुंदों जों आसाम गभर्नमेन्टआ बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि दायित्वखौ लानो हाया एडुकेशन डिपार्टमेन्टआ अर्थात सोलोंथाइ बिफाना नोंथांमोननि आखायाव दं गतिके जेसेबां भेन्सार स्कुल दं सोलोंथाइ बिफाननि बिटिसि गभर्नमेन्टआ गावनो काउन्सिलनिफ्राय नोंसोर सरकारि खालामनानै लायो ना मायो नोंसिनि खोथा प्रभिन्सियेलाइजखौ नोंसोर खालामनानै ला काउन्सिलाइज खालामनानै ला जोंहा आसाम गभर्नमेन्टआ बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि खोथा गैया
बिदि बुंदों